खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायना लाग्रोनाय थाबाय। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला फैबाय थानाय गोदान आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबाव। जाय सुबुङा PM किसाननि फैसाखौ नेनानै दंमोन आरो नोंथांमोना आरो बारा गोबाव सम नेनांगौ जानाय नंला, मानो होनोब्ला PM किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि डेटआ ओंखारखानानै फैबाय। 15 जुननिफ्राय बिटिआरआव 6.44 कौटि बाहायनानै जोलुर बादायलायनाय हाबाफारि बड'लेण्ड CM काप 1.0 खुंगोन। बड'लेण्ड CM काप मुंनि गेदेर हाबाफारिया 15 जुननिफ्राय जागायगोन। बे बादायलायनाया बड'लेण्डनि मोनबा जिल्लाफोराव जागायगोन। VCDCनिफ्राय काउन्सिल थाखोसिम खुंफुंजागोन। बे जोलुर मेगा इभेन्टनि थाखाय गासै बाजेटआ 6.44 कौटि रां आरो बेनि बान्थानि राङा 72,25,000 रां।